दिनैहाय 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि बानजायनायाव जा रुनिकाटा जौगाखां खोन्दोनि मावख'आव जे सानसेनि गोनोखोआरि आदबजों फाथै बिलाइ आबादनि सायाव फोरोंथाय बादा बेखौ जोङो दा लागासिनो दङ आरो बेहाय बे फोरोंथाय बादायाव जोंहा फोरोंगिरि महरै जोंहा बाहागो लाफैदों जोंनिनो बाक्सा जिल्लायाव थानाय जोंहा सासे मोजां फोरोंगिरि महरै जों मोननो हादों जोंहा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननिबो बिथाङा आफादगिरि सार जोंहा हांगामा नार्जारी बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै गोबां बेबायदि माखासे फाथै आबादनि सायाव गोनोखोआरि आदबजों माबायदि जोङो आबाद मावोब्ला जोङो खम समनि गेजेरावनो जोङो मोजां मोनसे रांनि जे आवगायनाय बा आरजिनाय बे फारसे बिथाङा जोंनो मोजां बोसोन आरो गियान होलांनाय जों नुनो मोनदों आरो जोङो बेखौनो आसा खालामदों जे बड'लेण्ड सरकारा दिनैहाय गोबां बेबायदि माखासे गोनोखोआरि आदबजों बेबायदि फोरोंथाय होनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ जेरै बड'फा लाइभलिहुड मिशन बेनि गेजेरजों गोबां बिथिङाव दिनै बेबायदि फोरोंथाय होनायखौ जों नुदों जों बेखौनो आसा आरो मिजिं खालामदों जे जोंनि ओनसोला 80 निफ्राय 90 जौखोन्दो आबादजोंनो जोंहा थांनानै दङ आरो जोङो आबाद फोथाराव निश्चय जोङो आबाद मावनानै जोङो रांखान्थि आरजिनायनि जे सिमां बेखौ जों निश्चय जोङो नुबोगासिनो दङ आरो जों आसा खालामो जों दिनैहाय गोबां बिथिङाव जोङो आबाद खालामनानै जोङो दिनै जिउ खांनाय जोंनि ओनसोलखौ जोङो बुंनो हायो आरो बेखायनो जों बुंदों जे जोङो सुबुंनि आबाद जे मानसिनि आबाद रांखान्थिनि आबाद समाजनि आबाद जेरै थुनलाइनि आबाद जेरै हारिमुनि आबाद जेरै सोलोंथाइनि आबाद आरो बायदि बायदि आबाद खालामनायजों लोगोसे जोंनि जिउ खांनाय समावहाय जोङो बेफोर आबादफोरखौ निश्चय जोङो खालामगासिनो दङ आरो जों आसा आरो मिजिं खालामगोन फैबाय थानाय समाव आरोबाव जोङो जेरैबायदि सिगाङाव जोङो गोनोखोआरि आदबजों खामानि जों मावनो हायाखैमोन दा मुलुगा सोलायनाय लोगो लोगो मुलुगा बिरोंदामिनजों खारफानाय लोगो लोगो जोंबो दिनैहाय आबाद फोथाराव गोनोखोआरि बिथिंनिफ्राय जोङो निश्चय जों खारफानो हायोब्ला निश्चय जोङो फैबाय थानाय समाव जोंनि न'खर जोंनि समाज जोंनि ओनसोल जोंनि रायजो जोंनि हादोर बेखौ जों गोजौ फारसेयाव लांनो हागोन आं बेखौ मिजिं खालामदों दा बेखायनो जोंहा दिनैहाय नैबे हाबाफारियाव 50 सानि बांसिन दिनै जायफ्रा दिनै बे फाथै आबादनि सायाव दिनै ट्रेनिं बा फोरोंथाय बादायाव बाहागो लाफैदों आं मिजिं खालामगोन जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोना निश्चय बे फोरोंथायखौ लानानै निश्चय आगानसे दावगागोन आरो गावनि रांखान्थि आरजिनायाव न'खर दैदेननायाव एसेब्लाबो मदद आरो हेफाजाब मोनगोन आं बेखौ मिजिं खालामो।